Hello guys, good afternoon. दा नायनाङा नोंथांमोनहा बे जाबाय आंनि बेस्ट फ्रेन्ड मा बुंनो बिथांनो मा कानेश्वर बर' दा जों बहा थांबाय दा ओरैनो जायगाखौ नायसिनदों आरोना बै बिलाथिखौ बोरै माने गायो आरोना नायनो लानो नोंथांमोनहाबो नायदो जोंबोथ' नायनो लादो आरोना जों दा बारा भिडिअखौ बनायनो रोङा दै गाइसमोन नायना लादो जों ओरैनो जाला माला होयो नाय अर नामा मानसिसो मिनिदों Video pernah saya ini mau. Ano nga lang ikon nan? Ay, kanina ko na ikon mo dito. Oh, dili kami ko na siya niya. Satu. Salah. Kamera pun buat dia. Bunga mai oh YouTuber pernah mau di Zamin ini macam kayak gitu tu. Isi, bayi juga bayar na. Ni tahu nama apa? Apa nama mana? Sudah. Oh, Ini apa? Masih lele suri lele. Dung pro jenis apa? Itu jangan roy nih suruh itu. Korang isli stay. Oh, deh. Zamin ini guys men. Marah जों माने एसे भिडिअखौ माने जों बारा रोङा जों माने जों बारा एक्चुअली जों बारा फिलिंस रोङा आरोना भिडिअ बनायनो रोङा माने जों गोदानसो बनायदो एसे माने इउटुबारफोरा बोरै बनायो जोंबो माने एसे सोलोंगासिनो आरोना भिडिअखौ जों दा बनायगासिनो दा जागोन आरो लाखै दा भिडिअआ माबोरै जाया नोंथांमोना नायलां जुदि मोजां नाङो लाइक खालाम जुदि गाज्रि नाङोबा आरो डिसलाइक खालामना हो नङा हा एक्चुअली बेफोरबायदि आरो भिडिअआ मा बुंनो दा जे मालायफोरा जास्ट एकदमबारे भिडिअखौ होनाय लोगो लोगो लाइक जायो जोंफोरनि आरो एकदमबारे भिडिअखौ होनाय लोगो लोगो लाइकबो जाया शेयारबो जाया एकदमबारे कमेन्टबो खालामा जोंनिखौ मानो होनबा जोंनि भिडिअफोरानो माबा जाया नामा भिडिअफोरा जोंनि मोजां जाया नामा मानो गासिबो जोंनिखौबो एसे लाइक खालामना नांगौ जोंनिखौबो एसे नायनांगौ ना मालायफोरनिखौसो ओरैनो नायबा जाया जोङो भिडिअखौ जायाबाबो ओरैनो जास्ट ओरैनो लाइक हो जास्ट ओरैनो कमेन्ट खालाम जाबाय जायाबा गैला मालायफोरनिखौ एकदम जोङो होयो लाइक खालामो शेयार खालामो साबसक्राइब खालामना होयो बायदिसिना जों खालामना होयो आरोना नङा होमबा नंगौ बिदि आरोना भिडिअखौ जों बारा बनाया जों ओरैनो 3 मिनिट बनाया होनबाय 3 मिनिट बनायनायनि थाखाय बुंदोंमोन ना गासैबो मानसिफोरा बुंदोंमोन आरोना भिडिअखौ एसे सर्ट बनायनाङा भिडिअखौ 3 मिनिट 4 मिनिट 5 मिनिट बनायनांगौ भिडिअखौ माने गोलाव बनायनांगौ आरोना गोलाव जानांगौ भिडिअ होमबासो जायो आरोना नङा बाथ्राया बेफोरबायदि बुंदों आरोना मानसिफोरा आंबो एसे दा भिडिअखौ गोलाव बनायनोसै 5 मिनिट 6 मिनिट 7 मिनिटसो बनायना होनोसै जुदि जाबाय जायाबा गैला आरोना लाइक जाबाथ' मोजाङानो जाबाय बिदि आरोना मा बुंनो गाइसमोन जाख'नांगोन जाख'नायनि उनाव जोंबो मालायफोरखौ मानो लाइक होगोन जोंबो होना लाइक नङा मालायफोरखौ Itu, angsa salah sih